Betapio Dana, Lashana Dunda. And action. बयनिसिमबो खुलुमबाय रायजो राजा बिथांमोननिसिम आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे बाथ्रा फोसावनो आखायाव लादों बेनो जाहैबाय जे जोंनि फैनो गोनां फुल मुभि मिस्टार ग्रेजुवेट बे बर' सावथुनखौहाय 2023 मायथाइनि सेप्तेम्बर दानावहाय रिलिज खालामनाय जासिगोन बिरफुं महिलारिनि जानाखि बिएम फिल्म प्रडाक्शन बे फिल्म प्रडाक्शननि आन्दाराव बेनाराव गोदानै मोनसे सावथुन ओंखारनो नागिरदों बे सावथुननि मुङानो जाबाय मिस्टार ग्रेजुवेट डिरेक्शन हिसाबै बेखौ आंनो खालामदों रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जिहेतु जोंनि बर' सावथुन मुलुगनि गेजेरजों माखासे समाजाव जानाय बेले बेजेफोरखौ माने जोबस्रांहोनायनि बा लामा दिन्थिनायनि माखासे बेवहाय थांखि थायो आरो बे थांखि हिसाबैसो जोंबो स्क्रिप्टखौ लिरो आरो बेबायदिनो नैबे मिस्टार ग्रेजुवेट सावथुनावबो बेफोरबायदिनो माखासे बेले बेजेफोरखौ माबोरै फोजोबस्रांनांगौ बेखौ लानानै माखासे थांखि लानानै लिरनाय जादों बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो अनसायनो थाखाय खावलायबाय आरो नोंथांमोन अनसायोब्लासो जोंनि सावथुन मुलुगाबो थांना थागोन बे सावथुनावथ' आङो मेन माबा लिड रल खालामो बुकिं खालामनाय जागासिनो दं जायगा जायगानिफ्राय फैगासिनो दं बुकिं माने एडभान्स माने जायगा जायगायावनो मोननै मोनथाम सिनेमा देखायो नालाय जोंना बर'फोरनिया ओमफ्राय सोरबा सोरबा सिगांनि एडभान्स बुकिं खालामहरो आरो मबाइल नाम्बाराथ' आंखौ कन्टेक्ट खालामोबा 8135973059 मैथा सारनि बे बोसोरनि सुपार डुपार हिट मुभि मिस्टार ग्रेजुवेट नोंथांमोननि गेजेराव साननैसोनि उनाव फैगासिनो दङ नोंथांमोना गोसो गुदुं जानानै बे मुभिखौ नेनानै थाबानो जाबाय मानोना जों बयबो मिथिगौ मैथा सारनि मुभिया ओरैबायदि हिट जायो ताकि नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बे भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम